खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांखौ फिन बरायबावबाय। सानफ्रोमबोनि बायदि दिनैबो जों नोंथांनि थाखाय राशिफल लानानै फैलायबाय। दिनै 2026 मायथाइनि 26 जुलाइ आरो साना रबिबार। दिनै रबिबारा मोदाय भगबान सुर्य नारायणखौ बावनाय जायो। भिडिअखौ जागायनायनि सिगां फै दिनैनि साननि गियानारि सानथ्रिखौ मिथिना लादिनि। जेरै साननि मोनसे सोराङा खोमसिखौ सिफायो, थिग बिदिनो गावखौनो फोथायनाय आरो इसोर साननि सायाव सैथो फोथायनाया जिउनि मोनफ्रोमबो निराशाखौ मिजिंआव सोलायनो हायो। इसोर साननि सायाव ध्यान खालाम आरो गावनि साननि जागायनायखौ मोनसे मोजां नोजोरजों खालाम। कमेन्ट बक्सआव जय सुर्य देव एबा ओम नमः लिरनो दाबाव, जाहाथे नोंथांनि साना गोथार आरो नोंथांनि सोरांखौ सान बायदि जोंबाय थाहोनो हायो। अब्ला फैदो, गिबियावनो दङ मेष राशि। दिनै रबिबारनि फुङाव साननि जर'खा गोहोआ नोंथांनि गावजों गाव फोथायनाय आरो दैदेननाय गोहोखौ जाफेरै गोहोजों आबुं खालामगोन। नोंथांनि नोजोरा खामानि एबा समाजारि थाखोआव जेथो गोनां थालांनाय जेंनाफोरखौ सुस्रांनायाव थिरांथा लागोन। फालांगियाव मोनसे गोदान मावखान्थियारि बाहागोदारिनि थांखि फैनो हागौ, जाय इयुनारि राङारि थांखिफोरखौ गोख्रों खालामगोन। मोनाबिलियाव नखरनि सुबुंफोरजों रंजानाय लानानै सम बारहोनाय जागोन। दिनैनि खाफाल गोनां अनजिमाया 1, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सानजा। वृषभ राशि। दिनैनि साना नोंथांनि मोगथाङारि सानस्रि आरो नोजोरनि गेजेरजों रांखान्थियारि सम्पथिफोरखौ बांहोनायनि सान जागोन। मोनसे गोजाम रां थिसननाय एबा दोनथुमनाय सानथांखिनिफ्राय गोजोनथाव फैफिननाया नोंथांनि रांखान्थियारि थासारिखौ जोबोद गोख्रों खालामगोन। फालांगियारि दावबायनायनि बिथांखि लानाय जागोन, जाय फैबाय थानाय सानफोराव गिदिर कन्ट्रेक्ट लाबोनो हागौ। नोंथांनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो नोंसोर सानैबो जयै न'खौ साजायनायनि सायाव सानगोन। खाफाल गोनां अनजिमाया 6, खाफाल गोनां गाबा गोथां आरो खाफाल गोनां दिगा खोला सानजा। मिथुन राशि। दिनै नोंथांनि रायज्लायनाय रोखोम आरो गोख्रों मेलेमा मानसिफोरखौ नोंथांनि फारसे गोसो बोहोगोन। आरिमु, मिडिया, मार्केटिं एबा आईटीनि बिथिङाव जायफोरा गावनि गुबै रोंगौथिखौ दिन्थिनो थाखाय मोनसे मानगोनां प्लेटफर्म मोननो हागौ। रांखान्थियारि बिथिङाव सासे रोंगौथि गोनां लोगोनि बोसोन नोंथांखौ खहानिफ्राय बारग'नायाव मदद होगोन। बिदा-फंबायजों गोरोबलायनाय आबहावा थागोन आरो गोजाम गोरोन्थि बुजिलायनाया अरायनि थाखाय सुस्रांजागोन। खाफाल गोनां अनजिमाया 5, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सा सोनाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा गावनि देहायारि आरो गोसोआरि गोहोखौ थि समानथि लाखिनो नांगोन। खामानिनि होंगो दोंगोनिफ्राय गोजानाव थानाय गावनि थाखाय एसे सम दिहुन आरो ध्यान आरो यगानि सायाव सोनार। खामानि थिलियाव आन्थोर सुथुरफोरनिफ्राय सांग्रां जा आरो नोंथांनि सानथांखिफोरखौ बयनिबो सिगाङाव खोन्थानो नाङा। नोंथांनि जिउनि लोगोरिनि हेफाजाबारि आखुआ नोंथांनि गोसोखौ गोजौ लाखिगोन आरो नोंथांखौ गोजोन होगोन। खाफाल गोनां अनजिमाया 2, खाफाल गोनां गाबा रुफा गाब, खाफाल गोनां दिगा साहा। सिंह राशि। साननि गोहोमनि थाखाय सिंह राशिनि सुबुंफोरा दिनै गावसोरनि गोहोम, मान सन्मान आरो समाजारि थाथायाव गोबां जौगानायखौ नुनो मोनगोन। राजखान्थि आफाद एबा खुंथायारि बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरखौ गेदेर बिबान होनो हायो। फालांगियाव बायग्राफोरनि फोथायनाया बांगोन, जायनि जाहोनाव टार्न अभारआ मोजां जौगागोन। सासे गथ'नि मोनसे जर'खा जाफुंसारनाया गासै नखराव रंजानायनि आबहावा सोमजिहोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 3, खाफाल गोनां गाबा सना गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। कन्या राशि। दिनै नोंथांनि गियान आरो मोजां बिजिरथाय रोंगौथिफोरा नोंथांखौ मोनसे गिदिर जिउ राहायारि आंखालनिफ्राय ओंखारनायाव मदद होगोन। गोदान मावथांखिनि खामानि जागायनाय एबा गोजौ सोलोंथाइजों सोमोन्दो गोनां आर'जलाइफोरखौ दैथायहरनो थाखाय साना जोबोद मोजां जायो। सोरखारि मावख'फोराव थाबथानाय लेखा बिलाइफोरखौ सासे गोजौ थाखोनि मावख'गिरिनि हेफाजाबजों सुस्रांनाय जागोन। नोंथांनि बिमा-बिफानि सावस्रियाव जौगानाया नोंथांखौ मेलेमनि सुखु होगोन। खाफाल गोनां नम्बरा 4, खाफाल गोनां गाबा चन्दन गाब आरो खाफाल गोनां दिगा सा सानजा। तुला राशि। दिनैनि साना अयदामिक सांग्रांथि आरो इसिङारि गोजोनखौ बांहोनाय सान जागोन। गोजान जायगानिफ्राय नोंथाङा गोबां मोजां खौरां मोननो हागौ, जाय नोंथांनि जिउ राहाखौ मोनसे गोदान थुलुंगा होगोन। आरिमु, समायना एबा फेशन दारिमिनाव थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनै गोबां मुलाम्फानि इसारा होयो। गावनि जिउनि लोगोरिजों गोरोबलायनाया जोबोद मोजां जागोन आरो मोनाबिलि समा मोनसे गोजोनथाव जायगायाव थागोन। खाफाल गोनां अनजिमाया 7, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा सोनाब। वृश्चिक राशि। दिनै नोंथाङा खैफोद गोनां थिरांथाफोर आरो जेबो जाहोन गैयाजासे हाखु-दाखु सौदाफोरनिफ्राय गोजानाव थानांगौ। खामानियाव लोगोफोरजों मोजां गोरोबलायनाय लाखि आरो दान्थे-बिदान्थे गोनां आयदाफोरनिफ्राय गोजानाव था। गारि सालायनाय समाव
मोजाङै सांग्रांथि हो। मोनाबिलियाव गावनि जिउनि लोगोरि एबा नखरनि देरसिन सोद्रोमाफोरजों रायज्लायनानै नोंथांनि गोसोआव थानाय जायखिजाया गोनो गोथोखौ आबुङै फोजोबगोन। खाफाल गोनां अनजिमाया 9, खाफाल गोनां गाबा गोजा आरो खाफाल गोनां दिगा खोला। धनु राशि। दिनै फालांगियारि बाहागोदारियाव मोनसे गोदान महर फैगोन आरो गावजों गाव गोरोबलायनायनि गेजेरजों खामानिफ्रा थाबैनो आबुं जागोन। नोंथांनि जुलियारि जिउआव अननाय आरो राफोद जानाया बोहैगोन, जाय गोजाम गोरोन्थि बुजिलायनायखौ फोजोबनायाव मदद होगोन। बिजिरसालिनि जायखिजाया केसफोर एबा दान्थे-बिदान्थे गोनां सम्पथिनि आयदाफोरा नोंथांनि फारसे सुस्रांजानायनि मोजां खाबु दं। बेलासि समाव समाजारि हाबाफारिफोराव बाहागो लायोब्ला नोंथांनि मान आरो सन्मानखौ बांहोगोन। खाफाल गोनां अनजिमाया 8, खाफाल गोनां गाबा गोमो आरो खाफाल गोनां दिगा सा-सोनाब। मकर राशि। मकर राशिनि सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना बेरेखा हान्जाखौ गोजोन होनो थाखाय गावनि रोंगौथि आरो गोख्रों आब्रुथिखौ बाहायनो थाखाय जागोन। खामानियाव थानाय गोजौ थाखोनि मावख'गिरिफोरा नोंथांनि समनि पाबन्दि आरो बावसोमनायजों गोहोम खोख्लैगोन। गोजाम दाहार एबा बेंकजों सोमोन्दो गोनां लेनदेनखौ फोजोबनो थाखाय दिनै लानाय बिथांखिफोरा फिथाइ गोनां जागोन। सावस्रिया मोजां जागोन। खाफाल गोनां नम्बरा 10, खाफाल गोनां गाबा निला गाब आरो खाफाल गोनां दिगा खोला सोनाब। कुम्भ राशि। फोरोंनाय, लिरनाय, बिजिरसंनाय आरो सोरजिलु बिथिङाव नांथाबना थानाय सुबुंफोरनि थाखाय दिनैनि साना जोबोद मुलाम्फा गोनां जागोन। सिगांनि स्टक मार्केट एबा राङारि फान्ड रां थिसननायनिफ्राय गोबां मुलाम्फानि नेरसोन दं। नोंथांनि मोजां मोनज्लायनायनि जिउआ गोदै थागोन आरो नोंथांनि लोगोरिजों मोनसे रमान्टिक बिथांखिनि सोमोन्दै सावरायनाय जागोन। नोंथांनि खुदियानि केरियारजों सोमोन्दो थानाय जिंगाया जोबगोन। खाफाल गोनां अनजिमाया 11, खाफाल गोनां गाबा फान्थाव गाब आरो खाफाल गोनां दिगा साहा। मीन राशि। दिनै नोंथांनि नोजोरा नखर, जिउ आरो नखरनि गोनांथिफोरनि सुबिदाफोरखौ फेहेरनायाव जागोन। हा-हुनि सम्पथि एबा गोदान गारि बायनाय एबा फाननायजों सोमोन्दो गोनां लेखा बिलाइफोरखौ लानानै सिगांथिं आवगायलांनायनि थाखाय दिनैनि साना जोबोद गाहाम। नोंथांनि बिमानि अननाय आरो बोर नोंथांनि थाखाय मोनसे हेफाजाब जागोन। बेलासि समाव नोंथाङा बबेबा धोरोमारि एबा नखरारि फोरबोआव बाहागो लानो खाबु मोनगोन। खाफाल गोनां अनजिमाया 12, खाफाल गोनां गाबा कमला गाब आरो खाफाल गोनां दिगा सानजा। अब्ला लोगोफोर, बेयो जाबाय दिनै 26 जुलाइ 2026 खालारनि आबुं राशिफल। आसा खालामो बे खारिथिया नोंथांनि थाखाय खामानि गोनां जागोन। भिडिअखौ नोंथाङा मोजां मोनबायबा बेखौ लाइक खालामदो, चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामनानै होदो। कमेन्ट बक्सआव गावनि राशि आरो जै सुर्य देव लिरना लाथार। सुर्य नारायणआ नोंथांनि जिउआव गोबां जाफुंसारनाय आरो मुंदांखा जागोन। जों गाबोन गोदान कुण्डलि लानानै फिन लोगो हमगोन। अब्लासिम गावखौ आरो गावनि आंगोफोरखौ जोथोन ला। गोजोन्थों आरो दिनैनि साना मोजां जाथों।